जों 100टा पार्टी सोनानै माना जों थांसांनो जोंनि गोदान बादेन तबै थाइमा कांगे बोलो से मामा समय दाखुलो बुखुलो हायबा आं कोयो सिनि पोजरे पर सिनि वासो लाइमानि खापोय लाइमानि सिनि जने लाइबे नि रंगा जों पुरा खिबि मारा लायनाय जों हामजा बाजानि रों खांगे सिनि द फाना जों थांमानाय जों थांसा खायनि सबा खायदा तेसि सिनि खिरादान दिप्राने मानाय हायबा आं जतनि थानि कोयगानि मोसोबो तै बहायनो आं अर जागागो सागानि मोसोबो अर जागागो बेलाय के फायनि खाफोरि मांजा माने बिसिफानो दिनै जतनो अरखल गब्लन खायो गोबाग्रानि आसाय माने साबा पालाय प्र मांजा थाइबाय थाने तै बोसों खादों खामो हायफानो गखरै बोसां खालो जों तेवाइसा अर प्रग्राम फायफोरके जत खल गब्लन खायो सिनि बखौबो गाखौबो जत सिगला खायो जों जत खायो प्रग्राम पालायने नि आबान सबो नरं थाने आसा खायो तै बहायनो पुरिराव नंगै आं गायसाखौ सामसु पुरिराव नंगै ब्लक डिस्ट्रिक्ट सेंट्रल गोबां संजा खादायाव किन्तु ताबो जरा निजेनि बारजानो तमाबो सामबानाय कानिया ताबो आं सिनिबायाव अर महारानी नंगै सिनि डिस्ट्रिक्ट कमिटियाव DWF 4 जना दंगो किन्तु 4 जना बिसिगो 2 जना 3 जना आं सिनिया मासानो माननो सिनियो हायबा आं ब्रह्म बाहायनो कयदान मोसुबुन्द्रनि बिसिंदै ब्रह्म किसा सावैल जादि सिनि बोसा फायनाय 27 तारिखो सिनि DWF डिस्ट्रिक्ट कमिटि नि कायसा सेमिनार खायजानाय अ सेमिनार निबागै कायसा कक्सां बांदा जों खालायनाय 21 तारिखो मकानि थेबो खराबा सकबिलिटि हल अ जरागो ब्रह्म बाहायनो थांनि मानजा दैनि ब्रह्म बाहायनो किसा खबर तुंबे के जतन थानिगो हामनाय ते बाहायनो अ जरागो जों सेमिनार बोरैनि जला ओनसोलानि खायलायो जों जला थायो दङ जों बुरिदानि खायनाया नायबा सिनिबो खाना जगरा खायगानि नागा आसलके जों बोरैरावनो बुबाग्रा बोसोर थांजागै आगि गोबांमान राजनीति खायखायो समाज खायलायखायो हायबानो सिनि बोरैरावनो गुसुगुतु साजानिया गैतमानि ताबो आ बुबाग्रा सफायगा बुबाग्रानि हाबारिनि बिसिते बुबाग्रा जों हामजामानि बिसिते सिनि बोरैरावनो बोसलाबाय बाक्सा थांगनाय सलाबाय बाक्सा बोसामा आगावनायनि जरागा हामजा दमानि बिसिगो जतनो बोसामा आगाव खायबाय जादिनि आं आनि बुकुक संनो कयजाबो बोसानि सालाव जत खाबाक्सा थानसा खायबै सिनि ग्रेदान प्रायनि सबाव जों जत बाके सामतांनाय जाबायनि बांगैनि आनो थानि कयनाराबो तै बहायनि आनिसे लोगो जों तै बिदान नबो बां नालायनि हानि बन आनि को केसिसा नरो बथा जागा तिब्रा बथा आय लखं tidaklah lain waktu bukan berarti bising tu sendiri ne doa payah sama dia malah contohnya ambai kelubaikan ambai DWF President District Ningoi Chini DWF President Amarpur Politik